साखिना नायनोसै लोगोफोर नै हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेयाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो दिनैबो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायना होलांगोन आरो आसा खालामनाय थाबावो सोरबाफोर गोदानै चेनेलाव हाबसननानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लाइक कमेन्ट शेयार खालामना गालांबानो जाबाय माने सानफ्रामबो इन्ट्र' बेनोसै जोंना लोगोफोर माथो होनबावनो ना लोगोफोर ओमफ्राय दिनै मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय थुरुम्बा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांनोसै एबार परा रिसार्च हरगौ आरो ना 3 माह पिছত रिसार्च হ'ব 3 माह पिছত 3 माह আগৰ নিচিনা বিলটো আহিব শেয়ার দি আপনার ঘর কত ধুবড়ি নহয় এই আন্দবাজার এখানে তুই তো বিলাসপাড়া মই ভাবিছো ভালে বিলাসপাড়া এই আসের এই তো হেল্ল' ওই আপুনি যেতিয়া বিলটো মাৰি গলে এফালে দি এফালে গেছে না দে কে গিৰি আছে তে এফালে 17 গিৰি আছে দে लोगोफोर दिनैसो माने स्मार्ट मिटारखौ माने लगायफैबाय आरो जोंनिथिं बेलेगखैजाय माने लगायजोब्बायमोन ओमफ्राय दिनैसो माने जोंनिथिं लगायदों आरो ओमफ्राय एबारनिफ्राय रिसार्जनि जासिगोन लोगोफोर रिसार्जनि मबाइलफोरनि बायदि जासिगोन खोमा ना माने जोब्बानो रिसार्जआ जोब्बानो माने सोथारनांगोन आरो ना बिदि मास मोननै मोनथाम थालायनानै सोनो मोननाय नङा खोमा ना एबारनिया नै लोगोफोर लगायगासिनो हारसिं लगायदो इयो ओमफ्राय बेलेगखैजा लगायहैजोब्बायनो आरो ओमफ्राय जोंनाव दिनैसो दासो लगायदो ओइना आबाया सेर मा होनदों आबाया ओमफ्राय नोंसानिसो लगायबाय दहायनो सेर खालामथ'हाय आबानो হাজিৰা হাজিরা বলে আমাকে একজন আগতে কইছিল পিস হিচাপেও কৰো আমি সব টাইমত পিস হিচাপে কৰো নোৱাৰো না আমাৰ হাজিৰাটো থাকিব লাগিব না কেতিয়াবা চাইডত যায় লগাবা নিদিয়ে তেতিয়া কি কৰিম আমি আমার গাঁৱত কিবা প্রবলেম হয়েছে নাকি নাই লগাই আছে গিৰি বাট আছে কিন্তু গোটেই হৈছে আপোনাৰ জানি চৰকাৰত বস্তু এইটো পিছত কিনি ল'বা লাগব কিনি ললে আৰু পইচা লাগব না ফ্ৰী লাগলে তাহলে আনব এনে ফ্ৰী দিছো তাহলে আনব লাগব অফিসৰ পৰা তথাপিতো পইচা লাগব অফিসে যাওয়া অফিসে ফ্ৰীও দিব পাৰে পইচাই ল'ব পাৰে পইচাও ল'ব পাৰে ফ্ৰীও দিব পাৰে বেশি স্পিড করে দিছি নাকি অলপ স্লোকে দৌড়া কর আমার কাম কৰি কৰি অভ্যাস হৈ গৈছে হ্যাঁ আমি এইটো কাম কৰি কৰি চালু হৈ গৈছো বেশি আরে মিটার দৌড়িলে আমার তো একই নাই টিভি সিবি নাই প্রেস নাই একো প্ৰব্লেম নাই হ্যাঁ তাও না জানি না কি না জানি জানে আমি খালি লগাই আছো আমাক ও লগাব কি দিছে না জানে একো না জানে বিলৰ কথা না জানে জানি বিল নাজানো আমি জানো মানে আমি এইবিলাক নামানো এইবিলাক নকৰে না আমাক লগাব দিছে আমি লগাও কম বেছিটো নকৰে কম বেছি আমি কৰিব নোৱাৰো হৈছে আৰু না सिदा सिदि संनाय खावनायाव ग्रोब आरो लाहार फाहार फिसालायाबो जि खें गाबगासिनो नै लोगोफोर माने मबाइल बिगासिनो मबाइल नायनोनो भिडिअ ओमफ्राय नै लोगोफोर दिनैथ' जेबो जाया नालाय बुटजों ओमफ्राय आलु ओमफ्राय मैयायो माने आइ बिखुनजो रांगावली लाहानियाव फाथो गोरलै खिलिनानै दंमोन आरो बेखौनो माने खासिन खानानै लाबोबाय आं लोगोफोर ओमफ्राय बेखौनो मैद्रु संनोसै दिनैथ' आरो जेबो जाया बिस्थिबाराव ओमफ्राय मा संबावनाय जायो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर माबाबा र' ओमफ्राय नै थाव एसे होनानै लाबाय आं लोगोफोर ओमफ्राय लोगोसे पियास होगोन ओमफ्राय लोगोसे बानलु होनोसै ओमफ्राय आलुखौ दरनै दरथाम माने सेर हरनोसै आरो ना आलुखौ मोजां सेरनानै बरिया संनोसै मा बाबा
बिराद डिस्टार्ब जायो मालाबा मालाबा ओरैबायसा डिस्टार्ब खालामोना फिसालाफोराबो लोगोफोर मावनोबो बावनो मोना दांनोबो दांनो मोना आरोना ओरैबायसा खस्थ' खालामो मालाबा बिफाफोर गैयाबाथ' आरो बिराद भेजाल जासिनो आरोना बिफाफोर थाबाथायबो लाथ' लुथ' हमखां आरिखां एसे रेहाय मोनो आरोना ओमफ्राय बिफाफोर गैद्रायाबानो माने खस्थ' जायो आरोना दाथ' आरो जाथ' रावबो गैखाला नालाय बेयावनो माने जुदा जानानै खारबोबाय नालाय बेखौनो बार बार माने नोंथांमोननो माने बुंबाय थानाय जायो आरोना रावबो गैला ओंखायनो माने गथ'आबो गेलेनो मानसि नागिरो आरोना ओमफ्राय साराया दुंजोब्बाय आंना लोगोफोर आलुआसो खामस्रोलायलांबाय नै बेटाजों आख' फाख' जानानै लोगोफोर ओमफ्राय रं एसे होना हरबाय आङो ओमफ्राय नोंथांमोना फाथो मैद्रु जानो मोजां मोनगोना मोना आं खिन्थु बिराद मोजां मोनो दै लोगोफोर फिस्ला फिस्लानो बिराद जानो मोजां मोनो आं फाथो मैद्रुखौ फाथो गोखा मैद्रुखौ दै लोगोफोर ओमफ्राय बिराद मोजां मोनखायो आङो ओमफ्राय साराया दुंना दुंख्रेलायलांबाय खामस्रोजोब्बाय एबाराव मैगंखौ नायहरनोसै मोनबायबोहाय लोगोफोर आंना नै फाथो मैद्रु ओंख्रिया जि बरिया मोनखाबाय आलुखौ दरफा दरनै एफ्लेबाय आं लोगोफोर ओमफ्राय नै बे दरनैखौ आं लाखिदो आरो आं जानो बोरायाथ' आलु गथा गथि जाखाया ओंखायनो आंनि थाखायल' लाखिबाय आङो ओमफ्राय मोनबायबो जाबाय साखिना नायनोसै लोगोफोर नै गोलाव गोलावैनो होथारदां बरिया जादों लोगोफोर गोखाबो गैया जि साद जाखादों लोगोफोर गोखा सोखा एख' गैया सान्दुं नङाना हासारनिसो नालाय सान्दुंनिबासो गोखाखा जागौमोन ना ओमफ्राय हासारनिबाथाय एसे दै सुसुसु मोनलायलाङा बाराखौबा लोगोफोर ओजोंहाय माने मैथ्रु बिबारजों बुटजों बरिया एवखाबाय आरो नै लोगोफोर फ्राय फ्रायदो ओमफ्राय मोनबायबो आरो लोगोफोर बरिया माने न'निनो मैथ्रु बिबारबो लोगोफोर ओमफ्राय माबार हाननानै माने भाजा मोनसे एवनि ओरै होननानै एवबाय आं लोगोफोर नै बरियानो फिसाफोराबोथ' जाखाया लोगोफोर फिसाला गेदेराबो जाया ओंखायनो माने बोराइजो बुरैजोनो ल'सो जाखायो नालाय लोगोफोर ओमफ्राय बेखिनियानो आरोना बरिया मोनखाबाय मानसिफोरासो सानैल' जानो हागौ लोगोफोर बोराइजो बुरैजो जोंहा मोनसेया थोआहाय लोगोफोर ओंख्रि ओंखामानो माने मोननै मोनथाम बेखौबो एव इफोरबायसा आरोना ओमफ्राय नै लोगोफोर आङो दायो मोनसेबाव एवबावबाय भिन्दिजों बेनिफ्राय बुट भाजा आरोना ओमफ्राय लोगोसे गोखा भाजाखौ दहायनो एवखांबाय लोगोफोर मैथ्रु बिबारजों बुटजों ओमफ्राय नै दायो भिन्दिजों बुटजों मोनसे एवबावनोसै आरोना लोगोफोर फिसालाफोराथ' मैथ्रु बिबारजों जाया नालाय ओमफ्राय भिन्दिखौ जायो आरोना भिन्दिखौ बिराद मोजां मोनो आंना फिसाला गेदेराबो उन्दैयाबो ओमफ्राय आं भिन्दिखौ बुट गरनैसो होनानै बिराद मोजां फ्राय एवनोसै आरोना लोगोफोर मा बुंनो आरोना लोगोफोर सोरबा जानाय सोरबा जायि साथामल' मानसिबाबो माने फिसाफोरनि थाखायनो एवख्ला संख्ला खालामनांगौ जायो आरोना ओमफ्राय लोगोफोर आंना मानो होनबाथाय फाथोआबो बिज्ला ओमफ्राय लोगोसे भिन्दियाबो बिज्ला आरोना माब्लाबा बिराद डाबुल बिज्ला जाना होयो आरो एखनब्ला माब्लाबा गोखाजों गोखा डाबुल एक्टिं जाना होयो आरोना लोगोफोर ओमफ्राय नै मोनथ'वाखैनो दासो एवजेनदों मोनगोना मोनाखै नायनोसै र' लोगोफोर बारा गोबाव एवबाय थाया लकेल बुस्थुफोरखौ मुलि होयो मैगं न'निनो मैगं बेफोरखौलाय माथो गोबाव एवबाय थानो ना लोगोफोर एखनब्ला गोथाङैसो जालायलाङोनो सोरबा मानसिफोरा भिन्दिफोरखौ अरस'नो आं खिन्थु भिन्दिखौ गोथाङै जानो हाया लोगोफोर नै मोनबायानो जि बरिया मोनबाय नै लोगोफोर एवबाय थाला आं जाबाय